डायरेक्टली कक बरक रोमान स्क्रिप्ट इंगमेनिया कक बरक बांग्ला स्क्रिप्ट सिंनाय आबोनो कितिङैनो चिनि आगरतला जों खादुमानि फनुका आबोनि लगे लगे चिनि सेंग्रा रंबर रंखा आबो बेलागरा हामिया नों मालिकिया नों रामपद जमाती आं रवीन्द्र देवर्मा मालिकिया नों दा अरक रोमान स्क्रिप्ट नाय नों दा अरक बांग्ला मीडियम नाय नों दा देवनागरी नायबा Chini mani kok borok obono chini yareng tai chini langma o kok baise chini sinimung tini chini chirai rok chini o kok ni chati no tui bwskango kasai tongo chini o bede ketal rok chini kok no warna ni tai chini kok borok ni mung no kwrak tei kaham khainani wngbai thung tini chini kok borok salo chung TTAD chini wngwi chini kok borok no teibo kuchuk kasari uitlangnani swmai tango chung joto hamjago kok borok जिरायनानै मनो अटो स्टेन्ड बहनो अरनो एडिसि समनि बहनो बनो लाम एडिसि लामप्रा म थायैखाय लेलामानि थाय माने जिरानिया तिनि 48 48तम कक बरक रिकगनिशन डे कक बरक डे हिनिमे आसुं 1967 सालनि सिबि त्रिपुरा हास्टेआव दफाना हामजांनाय रक चबा खाय फायमानि यागुलो आमलनि आजरानि त्रिपुरा सरकार तिनि हाय सालनो बरक बासिनो हारका जे तिनि सालनो बरक चिनि कक बरक मानि कक ब्रु ओ कक बरक स्टेटनि हास्टेनि राज्यनि भाषा हनै बरक रिकगनिशन रेखा माने गसिनो हारका ओ सालनो बरम रइनो जों तिनि अर विशेष के TTADC हापांबाय जुगालिजाक कायसा नायथाथक जों कायसा पान्डा रेलि खायना थांदोंमो दिनै आरो चिनि जत आरो चिनि बरमनां पिउरो क्रमयक कगक ताय चिनि प्रिन्सिपाल चिनि खुम्पु एकाडेमिनि ताव चिनि MDC रक खायसबाय दङ अमाहाय खायनो जों दिनै आरो चिनि हिमै थांगै जों तरक जों खुम्पु खायो खुमुलुं खायो जों नवायाव थांगै दिनै चिनि जे पान्डा जों तावनि बागै दिनै अ पान्डाना जों संजाजाखा आबना जों सेरै एबं नायथक खायो जों सालायनाय अर कायसे खादुमानि बेलायखानो मा नंनो मा सासिनाय दिनै नाय सालो आगरतला थायो गोबां मा जायगायावनो चिनि सिख्ला रक विशेष के स्टुडेन्ट रक त्रिपुरा हास्टेनि जे स्टुडेन्ट अर्गानाइजेशन BLK TSF TISF नि गोबां मानसिनि सेंग्रा दङ स्टेट गभर्नमेन्ट रमजाखा टाउन बागे रमजाखा माने दिनै हाय सालो अ राज्यनि खरकसा विधानसभानि आदन बरमनां रामपद जमातिया जेबो ककसाका डायरेक्टली कक बरक रोमान स्क्रिप्ट इंगमेनिया कक बरक बांग्ला स्क्रिप्ट सिंनाय आबोनो कितिङैनो चिनि आगरतला जों खादुमानि फनुका आबोनि लगे लगे चिनि सेंग्रा रंबर रंखा आबो बेलागरा हामिया नों मालिकिया नों रामपद जमाती आं रवीन्द्र देवर्मा मालिकिया नों दा अरक रोमान स्क्रिप्ट नाय नों दा अरक बांग्ला मीडियम नाय नों दा देवनागरी नायबा जों तामोनाय सिङाव समा सानाय अर दुइ तीनटा भाषा कमिशन खा समाचरण त्रिपुरा भाषा कमिशन कुमुद कुंड चौधरी भाषा कमिशन पाइथागो पवित्र सरकार भाषा कमिशन और 99% चिन बरक जेखाने रोमान स्क्रिप्ट नाय दङ नों अ जागा अमाहायखाय हुसकानि मल कक सानाय साबो नों साबो मुख्यमंत्री और निन हरबाय खायदिनि सानाय नों दा सोंनो दागिना नां बनि बागै चिनि सभा चलिनाय अमाहायखायनो जों तिनि बरम रइ अ कक बरक सालनो जों गोथार हिसाबै जों गसिबो जों तिनि अर हिमबद हिमलायनाय हामबाय।